जोंनि जे बर' माहारियारि फरायसा आफादखौ बदनाम खालामनो थाखाय माखासे नंखाय फेक एकाउन्टफोर स्टेट बड'लेण्ड फेसबुक इउजार्सफोर पार्सनेल फेसबुक इउजार्सफोर जों नुनो मोन्दों। बुद्धिराम बसुमतारी दं बेयाव, हरेन रामसियारि दङ बेयाव। जोंनि बे प्रपागेन्डाखौ बिसोरो फेक प्रपागेन्डाखौ बनसुनि एगेन्स्टै बिसोर फोसावगासिनो दङ। बे डिफेमेटरि केस जोङो मैया थानायाव होनाय जादों। जों गासिबो मिडियानि सुबुंफोर बेयाव नुजाफैनो हानायफोरखौ आङो दिनै फुंनि गाहाम हामलायथि बावहरग्रोयो। दिनैनि प्रेस मिट लानायनि मेन खारनानो जाहैबाय 1 मे 2023 मैयाहाय जोङो मोनसे एफआइआर होनाय जादों। बे एफआइआरआ जाहैबाय माखासे फेसबुकआव फेक एकाउन्ट लानानै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफाद BoNSU नि एगेन्स्टआव फेक आनट्रु कमेन्ट्सफोर माने नंखाय कमेन्टथ' नङा पस्ट फुटेजजों मोनसे पस्ट होनाय जादों। बे पस्टआ 23 एप्रिल खालि बिटिआर फार्स्ट होननाय फेसबुक फेक एकाउन्टआव होनाय जादों। बिटिआर फार्स्ट आवगोलहाय बियो लिबारेल बिटिआर होननायनि नामावमोन, खिन्थु बे सोलायनानै दा बिटिआर फार्स्ट जाबाय आरो। बेवहाय बिसोरो मोनसे फुराना जोंनि फट' जे सिगनेटआव जोङो 16 मे 2022आव जोङो जे जायगायाव सिगनेटआव मिटिं लादोंमोन, बे मिटिङा जेला राजा फैदोंमोन त्रिपुरानि प्रद्युत मानिक्य देबबर्मा, बे फैनाय टाइमाव जों बेखौ नेथावथाव मोनसे मिटिं लानोसै होननायाव जों बे फट'खौ खेबनाय जादोंमोन आरो। खिन्थु दाखालि 23 एप्रिलाव 2023आव थांनाय मासाव बिसोरो बे फुराना फट'खौनो लानानै मोनसे पलिटिकेल कालार होनाय जादों। बिसोरनि पस्टआव बिसोरो लिरदों जे जोङो एक्स एमपि सानसुमा खुंगुरखौ बनसुआ नेक्स्ट एमपि इलेक्सननि थाखाय थिखोनो थाखाय बा नमिनेट खालामनो थाखाय बा सापर्ट होनो थाखाय जोङो मोनसे रेजुलेसन लादों होननानै। खिन्थु बे खोथाया नंखाय। बेबायदि रेजुलेसन जोंना खुनु मिटिङानो जायाखै, बा मा रेजुलेसन जानो। दा बेफोरबायदि नंखाय बाथ्रा नंखाय पस्ट फोसावनायखौ जोङो एक्सन लानाय जादों मैयाहाय। बे एक्सन लानायानो जाहैबाय जों मैया एफआइआर होनाय जादों। खालि बिटिआर फार्स्ट होननाय नंखाय पेजखौ नङा, माखासे गुबुन बनसुखौ नंखाय खोथा फोसावनानै बदनाम खालामनो थाखाय, डिफेम खालामनो थाखाय, डिफेमेटरि स्टेटमेन्ट होनानै जोंखौ बदनाम खालामनो थाखाय माखासे पेजफ्रा जोंनि जे बर' माहारियारि फरायसा आफादखौ बदनाम खालामनो थाखाय माखासे नंखाय फेक एकाउन्टफोर स्टेट बड'लेण्ड आरो गुबुन माने फेसबुक इउजार्सफोर पार्सनेल फेसबुक इउजार्सफोर जों नुनो मोन्दों। बुद्धिराम बसुमतारी दं बेयाव, हरेन रामसियारि दङ बेयाव। जोंनि बे प्रपागेन्डाखौ बिसोरो फेक प्रपागेन्डाखौ बनसुनि एगेन्स्टै बिसोर फोसावगासिनो दङ। बे डिफेमेटरि केस जोङो मैया थानायाव होनाय जादों। जों सानो जे जोंखौ गोदोहाय बनसु दानायनि उनाव पार्सनेलि एटेक खालामदोंमोन, जों जेबो बुङाखै। जोंनि प्रेसिडेन्टखौ पार्सनेलि एटेक खालामदों, जों जेबो बुङाखै। सोरबा जोंनि बनसुनि सोद्रोमाखौ पार्सनेलि एटेक खालामदों फेसबुकआव, जों जेबो बुङाखै। खिन्थु जोंनि जे संगठन बर' माहारियारि फरायसा आफाद, बेखौ एटेक खालामनाया 50 लाख बर' रायजो राजाफोरखौ एटेक खालामनाय। मानो होनोब्ला 2020नि उनाव जे थैनाय सिमांमोन, 50 लाखनि जे सिमांखौ 50 लाख बर'फोरनि जे सिमांखौ फोथैदों, बे फोथैनाय सिमांखौ जोङो थांहोफिननाय जों बनसु, जों बर' माहारियारि फरायसा आफाद, बे संगठना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ फोथांफिनबोदों। दा दस्राफोर संगठनाबो बड'लेण्डनि थाखाय नांबोदों, बिसोरो जिरायथ'दों, न' डाउट, जों जेबो बुङाखै। जों रेसपेक्ट खालामो दस्रा संगठनफोरखौबो, खिन्थु जोंनि संगठनखौबो जुदि रेसपेक्ट होआबा जोङो बेबायदिनो एक्सन लानाय जागोन। आरो बे बुहुमाव थानाय 50 लाख बर'फोरनि
सिमांखौनो डिसरेसपेक्ट खालामदों होननानै जोङो साननाय जागोन। आरो मोनसे खोथाया जाहैबाय जोंनि समाजाव बेफोरबायदि फेक एकाउन्ट खुलिनानै फेक एकाउन्टनि आन्दोआव थानानै बेफोरबायदि मैला खालामग्रा सुबुंफोरखौ जोङो लिगेलि एक्सन लागोन आरो बिसोरखौ जोङो माने जुदि माबायोब्ला रायजो राजाफ्रानो साजा होगोन होनना जोङो आसा दङ। प्लास BoNSUआ दा बड'लेण्ड बिनाय संगठन बे संगठनखौ अपमान खालामनाया फुरा बुहुमनि बर' सुबुंफोरखौनो अपमान खालामनाय आरो बेफोरबायदिनि थाखाय एक्सन लानो थाखाय जोङो फिसा फिसा स्टेप लालांबाय थागोन आरो बड'लेण्डनि एगेन्स्टै जाय खामानि मावगासिनो दं दिनै गाज्रि मानसिफ्रा दिने गाज्रि खामानि मावनो थाखाय रेस्ट लाया। जोंबो बेफोरबायदिनो समाजखौ बर'नि समाजखौ आरो बड'लेण्डखौ मोननो थाखाय जोङो फिसा स्टेप लालांगोन। निस्सय माने दिनै जोंनि मोनथाम जिल्लायाव एफआइआर होबावगोन उदालगुरि, बाक्सा आरो चिरां प्लास तामुलपुराबो होगोन जोंनि डिस्ट्रिक्ट हिसाबै बेवहाय माने एफआइआर होनाय जागोन। बे मोनबा डिस्ट्रिक्टआव होनाय जागोन आरो दा ओंखायनो आरो बेजों लोगोसे माखासे लिगेल स्टेप्सखौ जों लानाय जाबावगोन आरो जों बे माबाल' नङा, बे लास्ट नङा, बे जाहैबाय जोंनि गिबि खेब आरो बिनि फारि लालांबाय थागोन जोङो। बिदिनो सोरबाफोर बिदिनो डिफेमेटरि स्टेटमेन्ट होयो BoNSUनि एगेन्स्टै जों बेखौ एक्सन लालांबाय थागोन आरो बे जोबनाय नङा। ससियेल मिडियाया आरो आजिखालिनि जे फेसबुक इउटुब चेनेल्सफोर दङ बेफोरो जाहैबाय मोनसे अर बायदि। बे बुस्थुखौ नोङो मोजां खामानिनि थाखाय बाहायोबा बे मोजां न'खर संसारखौबो मोजां खालामलांनो हागोन। अरखौ जुदि जों ओंखाम संनो थाखाय बाहायो बा माबा मोनसे जिनिसफोर फोराननो थाखाय जों बाहायो बा गुसु बोथोराव जोङो गुदुं मोननो थाखाय जोङो अरखौ बाहायोब्ला बे मोजां आरो खिन्थु बेखौ सोरनिबा न' सावनाय बा माबा मोनसे जिनिस अनिस्टकारि खालामनो थाखाय माबाखौ बाहायोब्ला अरखौ बाहायोब्ला बे बिराद गाज्रि। दा ससियेल मिडियायाबो बेबायदिनो दा ससियेल नेटवार्किं बुस्थुआनो मोजांनि थाखायसो, ससाइटिखौ ज' लाबोनो थाखायसो। गोदोहाय पेपार दंमोन, दा पेपारलेस जाबाय ससियेल मिडियानि थ्रुयै। दा नोंसोरनो मिडिया पर्टेलनि थ्रुयै ओंखारबाय। गोदो सेटेलाइट दंमोन, दा पर्टेलजोंनो सब फिसा निउसखौ जेखौ सेटेलाइट निउसआ मोनहाहवामोन दा नोंसोरबो मोनहाहैयो। बेफोरखौ दा जों नायनांगोन आरो नायबिजिरनांगोन जे फिसा ससियेल नेटवार्किं बुस्थुआ माने मोजांनि थाखाय बाहायोब्ला बिराद ससाइटिखौ डेभेलप खालामनो हायो। खिन्थु ससियेल नेटवार्किंखौ एन्टि ससियेल नेटवार्किंनि थाखाय बाहायोब्ला बे बिराद गाज्रि। दा जोंनि केसावनो नायदो, जा पेज दङ बिसोरो ससियेल नेटवार्किं खालामाखै, एन्टि ससियेल नेटवार्किंसो खालामगासिनो दङ। स्टेप लालांबाय थागोन मोजां खामानि, मोजां ससाइटिखौ मोजां खालामनो थाखाय जोंनि BoNSUआ लालांबाय थागोन। जोंनि गिथायावनो लिरनाय दङ जे स्वल्पमभ्यस्य धर्मस्य त्राहेत महतो भयात्। एसे प्रयास खालामबाय थाबानो, एसे प्रेक्टिस खालामबाय थाबानो, मोजां खामानि मावलांबाय थाबानो मोनसे समाव साक्सेस जायो होननानै जों मोनथिनाय दङ, जोंनि धर्मआवनो फोरोंनाय दङ। दा बे धर्मजोंनो जों BoNSUआबो मालाय गाज्रि खामानि मावग्राफ्रा जुदि दिने गाज्रि खामानि मावनानै समाजखौ गाज्रि खालामनो नाजादोंबा जोङो समाजखौ फिसा खामानि, मोजां खामानि मावलांनानै जोङो मोजां खालामनो थाखायसो जोङो BoNSUआ ओंखारबोनाय जादों। दा बिनि थाखायनो आं